ओरैबायदि खुवाना लोगोफोर नायलाय 8था जालायलायनोसै आरोना होमबाबो नै जोंनि ओरै खिबुनिफ्राय जेबो नुहुरा आरो लामाखौनो नुहुरा ओरैबायदि खुवा जादोंना सयथिबो खुवा गोजा जोबो मिन्थिया दिनैबा माने एफा थान्दा हाय लोगोफोर खुलुमबाय गासिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ बरायफिननाय जासिहरबाय ओमफ्राय दाहाय जों मानि मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर हासबेन्ड ओमफ्राय बे बिबोनांफोरबो दं आरोना माने बिसिनि थालिर बागानावहाय नायनो नागिरदों आरोना थ' दे होनबा लोगोफोर आंजों फैफाबाय थादो ओमफ्राय देखायलांसै आङो थालिर बागाना ओरैबायदि गुवार आरोना लोगोफोर आंबो थांफेराखै फट'आवसो नुदोंमोन जास्ट माने दिनै थांनानै नायनो नागिरदों आरोना थ' दे होनबा लोगोफोर आंजों थफादो नोंसोरबो लोगोसे ओमफ्राय नै लोगोफोर मोनसे खोथा भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव आं माने बेसे गुवार ओमफ्राय बेखौ देखायलांगोन आरोना थालिर बिफाङा मायदि जादों ओमफ्रायो आंनि भिडिअखौहाय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर थ' दे होनबा लोगोफोर आंजों लोगोसे फैबाय थादो A few moments later. नै होनबा लोगोफोर जोङो सफैबायानो आरोना थौदो नायनोसै सिङावहाय मायदि जादों जा गुवारानो माथो लोगोफोर आं माने दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आरोना बेयावहाय आं माने फैनोबो इसेबां गोसो गैयामोन बाट हासबेन्डआ लेंबाय थानायखाय फैबाय आरोना ओमफ्राय मोनसे फिसा खामानिबो दंमोन नालाय बे खाथियावनो बिनि थाखायनो ओरै नायलांसै होननानैहाय बे बिबोनाङाबो लेंनायखाय फैनाय जाबाय आरोना लोगोफोरनो मोजाङानो जादों आरोना जा मोजां जादों नै गोजौ जाथारबाय आरो फिथाइबो थाइबावसिगोनसो खोमा दा बावैनो मोजां जाथारबाय आरोना लोगोफोरनि सिङाव हाबनो नायनोसै मायदि जादों नै जा मोजां माने लाइन गायदोंना लोगोफोर ओरैबायदि मोजां बुंनांला आरोना थ' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौहाय माने ओरैबायदि मोजां जाखादों आरोना मा बुंबावनो लोगोफोर One hour later. नै लोगोफोर जोंनि खिबु उनावहाय नै गारिजों माबा औवा लाबोलायबाय माबाफोर मेलाफोर सार्कासफोर देखायलाबायसिगोनलाय खोमा नै ओमफ्राय नैबेयावहाय हाग्रा फोसाबहोगासिनो आरोना बै नैयावथ' दाखो फुरा हाग्राजोबमोन नैबेखौ मानसिफोरखौ खामला होगासिनो दङ आरो नै मानसिफ्राबो जमा दङ बेयावनो नै एसे नै बिसोरो साथाम साब्रैया खामानि मावगासिनो दं आरो बे हाग्राखौहाय दानस्रांजोब्बाय लामा बानायसिगोन बेजों हाबग्रा माबा लाबोनो नागिरदों आरोना लोगोफोरनि मेलाफोर लाबोगोनदां बाजारावथ' अलरेडि राज मेला जागासिनो दंखायो नागिरदों दानो लोगोफोर मिन्थिया आरोना मा लाबोगोनथाय ओमफ्राय नै जोंना बिफाङाव गरसिया जा थायदों आरोना र' देखायना नोंसोरनो गरसि फिथाइया थाइजौ बिफाङाव थायदों आरोना नै मानलाजोबनाय नै फिथाइयानो
गरसि फिथाइया नुदोंना नायलागोबोर फिथाइखौ माने बार बारसोदों जानो नै थाइजौ बिफां आरोना थाइजौ बिफां आरो लेट्रिन खिबु उनथिंजाय बे थाइजौ बिफांयाव आगोल अमा खायोमोन अमाया उरजोब्बाय आरो बे प्लास्टार होनायखौ बे बेराखौबो अमायानो थिंखौबो उरखोजोब्बाय ओमफ्राय बे थाइजौ बिफाङावनो नै मोजां थाइदों आरोना बोसोरे थायो सेमोनबो थाइदों बेयावल' मानलायो आरो गायनांलाया जोलैयानो हारसिं थाबाय थाखायो ओमफ्राय मेलायाबो बे खिबु उनथिंजायनो जादों नैबे गाहायखौ अमा उरजोब्बाय ओमफ्राय रेक्सा ओंखारलांनायखायनो इथा होनानै दोनबाय आं नैलाय खिबुथिंजाय माबानो नागिरदों दाना आंनिबा लोगोफोर दे होमबा लोगोफोर खामानि मावनानै लाग्रोसै र'